खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोनाथ' गासिबो गारिखौथ' सालायखायो जानांगौ नोंथांमोना कारफोरखौ खम सालायोबाबो नोंथांमोना बाइकखौथ' सालायखाथारो जानांगौ दा बेनिखायनो जोंहा गोदान रुल्स ओंखारना फैदों आरो नोंथांमोना जुदि डकुमेन्ट्स गैयालासिनो गारिफोरखौ सालायोबा नोंथांमोना एबाराव हले गोगोम फाइन होनांगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बाइकफोर सालायोबा कारफोर सालायोबा नोंथांमोना मा डकुमेन्ट्स गैयालासिनो सालायोबा बेसेबां फाइन होनांगोन आरो बेसेबां गोबावसिम नोंथांमोना जेलाव थानांनो हागौ आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दै जोंहा गोदान रुल्स ओंखारना फैदों दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर गारि सालायो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाबोनो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो गोनांथार भिडिअखौ नैबे बड' जब निउस चेनेलनि गेजेरजों मोननो हायो बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम दानिया खोन्थाहरनोसै जोंहा गोदान रुल्सआ थांनाय मार्चनि 1 थारिखआव फैदों दे दा बेवहाय जोंहा मा फाइन लानाय जागोन बेसेबां फाइन लानाय जागोन बेफोरनि जोंहा फुरा लिरना होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन जायफोर नोंथांमोना लोंनानै जुदि सालायोबा सिगाङावथ' नोंथांमोननिसिम फाइनखौ माथ्र 1000सेनिफ्राय लानानै 1500सिमल'सो लानाय जायोमोन नाथायबा एबारनि नैबे गोदान रुल्सआव नोंथांमोना जुदि लोंनानै बाइकफोर गारिफोर नोंथांमोना जुदि सालायोबा 10,000 फैसा होनांगोननो नङाबा नोंथांमोना 6 मास जेलाव थानांनो हागौ होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दं दे जुदि जेनेबा पुलिसफ्रा 10,000 फाइनखौ बिथांमोना लायालासिनो जुदि बिथांमोना नोंखौ 6 मान्थनि थाखाय जेलावबो दोननो हागौ जुदि नोंथांमोना लोंनानै जुदि बाइक एबा कारखौ नोंथांमोना सालायोबा आरो बिनि अनगायैबो जुदि नोङो कन्टिनिउ माने भायलेसन खालामबाय थायो नोङो जेबो रुल्सखौनो मानिया आयेनखौनो मानिया जेनेबा लोंनानै नोङो सालायगासिनो दङ बार नोङो पुलिसजों हमजाबाय थायोबा लोंनानै सालायनायनि अब्ला नोंथाङा 15,000 फाइनबो नोंथांमोना होनांनो हागौ नङाबा बोसोरनैनि नोंथाङा जेलावबो थानांनो हागौ होननानै बेहाय बुंदों आरो जुदि नोंथाङा खनले नोङो लोंनानै सालायनानै हमजाबाय थायोबा पुलिसजों जोंहा बेखौ बेहाय लिरनानै होदों दै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय लोंनानै नोंथांमोना दायो एसेबां माने जाथामला गारि सालायनो नांला बोरैबा हमजानांगौबा हले फाइना हले गोगोम थांखागोन सालाना हले गोगोम जाखागोन आरो दा बिनिफ्राय हेलमेट गैयालासिनो नोंथांमोना सालायोबा सिगाङाव 100 थाखाल'सो फाइन लानाय जायोमोन नाथायबा नैबे गोदान रुल्सआव नोंथांमोना 1000 प्लास होननानै बेहाय बुंदों आरो माने 1000निबो बारा जानांगौ नोंथांमोना फाइन होनांगोन आरो जुदि नोङो हेलमेट गैयालासिनो गारिखौ सालायोबा आरो बिनिफ्राय नोंथांनि लाइसेन्सखौ मास मोनथामनि थाखायबो स्क्रेप खालामगोन माने दाननानै होगोन आरो लाइसेन्सखौ नोंनिखौ दा बे 1000सेनि बारा जागोन हेलमेट गैयालासिनो नोंथांमोना सालायोबा दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय आरो मोनसे दंबावो नोंथांमोना नायनो हागोन जायफोर नोंथांमोना कार सालायो नोंथांमोना जुदि सिट बेल्ट गानालासिनो सालायोबा एबा गाखोग्राफ्राबो जुदि सिट बेल्ट गैयालासिनो सिट बेल्ट गानालासिनो जुदि गारियाव थायोबा बिथांमोननिसिम सिगाङाव फाइनखौ माथ्र 100 रुपिसल'सो लानाय जायोमोन नाथायबा एबारनि गोदान रुल्सआव 1000 फाइन लानाय जागोन होननानै बेहाय बुंदों 1000सो जाहैबाय आरो दानिया दा बिनिफ्राय बेहाय बुंदों नोङो गारि सालायनाय समाव जुदि मबाइल फन इउज खालामोबा अब्ला नोंथांमोननिसिम सिगाङाव फाइनखौ माथ्र 500ल'सो लानाय जायोमोन नाथायबा एबाराव हले गोदान रुल्सआव बेखौ 5000 बानायनाय जाबाय दा एबाराव जुदि नोंखौ नुयोबा गारियाव नोङो माने फन रायलायनानै ड्राइभिं खालामनायखौ नोंथांमोनखौ नुयोबा पुलिसफ्रा आरो बिनिफ्राय बाइकआनो जा कारानो जा नोङो जुदि गारि सालायनायाव नोङो फन रायलायनानै सालायोबा एबाराव हले फाइना जाहैबाय 5000 सिगाङाव 500ल'सोमोन दा बेखौ बारायनानै नोगोद 5000 बानायनाय जाबाय दे दा बिनिफ्राय बे जाहैबाय दानिया नेक्स्टआव फैदों नै नोंथांमोना नायनो हागोन जायफोर नोंथांमोना गारि सालायो नाथायबा नोंनि बे ड्राइभिं लाइसेन्सआ भेलिड नङाबा एबा नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स गैजायाबा सिगाङाव नोंथांनिसिम फाइनखौ माथ्र 500ल'सो लानाय जायोमोन नाथायबा एबाराव बे फाइनखौ दायो 5000 खालामनाय जाबाय दे नोंथांमोना मिन्थिना लादो जायफोर नोंथांमोननि ड्राइभिं लाइसेन्सआ दायो रिनिउवेल खालामनांगौबा गोख्रैनो रिनिउवेल खालामना लाबानो जाबाय भेलिड जानाय नङा नालाय नोंनि बे ड्राइभिं लाइसेन्सआ जुदि एक्सपायार जाबायबा आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोनाव ड्राइभिं लाइसेन्स गैया नोंथांमोनाथ' मिथिखादो नोंथांमोना बेसेबां फाइन होनांगोननो 5000 फैसा होनो नांगोन दै दा बिनिफ्राय बेहाय बुंदों आरो 2 व्हिलार्सआव माने बाइकफोराव जुदि नोङो साथाम गाहाम गाखोजाब्लाबायोबा सिगाङाव बेखौ माने 100 थाखाल'सो फाइन लानाय जायोमोन नाथायबा बेखौ दायो 1000से खालामनाय जाबाय दा बेनिखायनो बाइकफोराव नोंथांमोना सानैनि बारा गाखोनो नांला आरो माने साथाम गाहाम नोंथांमोना दैखोनानै जुदि टाउनफ्राव बेरायनो थाङोबा नोंथांमोना हले बेखौ सानना लादो आरो 1000से फाइन नोंथांमोना होनांगोन जुदि पुलिसफ्रा नोंथांमोनखौ हमोबा
दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनांगोन ड्राइभिं उइदाउट ए भेलिड इन्सुरेन्स जुदि इन्सुरेन्स गैयाबा सिगाङाव बेखौ फाइन लानाय जायोमोन 200निफ्राय 400सिम नाथायबा दायो जुदि नोंथाङा इन्सुरेन्स गैजायाबा बियो 2000निफ्राय लानानै बेहाय मास मोनथामबो नोंथाङा जेलावबो थानांनो हागौ होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दङ दा बेनिखायनो इन्सुरेन्सफोरखौ नोंथांमोना एसे एक्सपायार जाबाय बेखौ रिनिउवेल खालामना लाबानो जाबाय ओरैनोथ' दायो बांसिनानो इन्सुरेन्सआथ' थाखायानोसै दा बिनिखायनो एसे गोसोआव लालायदो आरो गावबा गावनि इन्सुरेन्सखौ नोंथांमोना रिनिउ खालामनो थाखाय नङाबा 2000 नङाबा नोंथांमोना मास मोनथाम जेलावबो थानांनो हागौ दा बिनिफ्राय नैबे नुदों जानांगौ नोंथांमोना जुदि नोंनाव पलिउसन सार्टिफिकेट गैयाबा नोंनि बे पलिउसन सार्टिफिकेटआ एक्सपायार जाबायबा अब्ला नोंथाङा फाइन हिसाबै सिगाङाव 1000से होनांगौमोन नाथायबा दानि गोदान रुल्सआव नोंथाङा जुदि पलिउसन सार्टिफिकेटआ नोंनिया एक्सपायार जाबाय आरो नोंहा दायो पलिउसन सार्टिफिकेट गैजायाबा 10,000 नोंथांमोना फाइन होनो नांगोन बियो प्लास होनाय दङ माने 10,000नि बाराबो जानो हागौ बियो आरो बिनि अनगायै नङाबा नोंथांमोना 6 मासनि जेलावबो थानांनो हागौ होननानै बेहाय बुंदों आरो दा बिनिखायनो पलिउसन सार्टिफिकेटखौ नोंथांमोना गासिबो एक्सपायार जानायखौ रिनिउवेल खालामना लाबाय थाबानो जाबाय नङाबा ओरैनो नोंथांमोना 10,000नि बारा फाइन होनांगोन जुदि बोरैबा हमजायोबा नङाबा 10,000 लायाबा बिथांमोना जुदि नोंखौ 6 मासनि थाखाय जेलावबो दोननो हागौ दा बिनिखायनो साबधान जालायदो आरो दा बिनिफ्राय जाथामला नोंथांमोना गिथावना गारिफोर सालायोबा डेन्जारास ड्राइभिं होनना बेहाय बुंदों जाथामला नोंथांमोना गिथावना गारिफोर सालायलाबायोबा 500 थाखा फाइन बेखौ सिगाङाव लानाय जायोमोन नाथायबा बे दायो गोदान रुल्सआव बेखौ 5,000 खालामनाय जाबाय दै दा बेनिखायनो गिथावना नोंथांमोना गारिफोर सालायनो नांला आरो नङाबा हले 5,000 नोंथांमोना सालान दाननांगोन दा बिनिफ्राय बेहाय बुंदों आरो जुदि नोंथांमोना गारि सालायनाय समाव नोङो जुदि खिथुउनफ्राव नुदोंबा इमारजेन्सि भेहिकेलफोर जेरै एम्बुलेन्स बायदिसिना गारिफोर नोंनि फारसेथिं फैदोंबा नोंथाङा बेखौ साइड खालामना होनांगौनो आरो जुदि नोङो बिथांमोननो साइड खालामना होआबा हले 1000से फाइन लानाय जायोमोन बेखौ सिगाङाव नाथायबा एबारनि गोदान रुल्सआव हले 10,000 नोंथांमोना होनो नांगोन दै दा बेनिखायनो एम्बुलेन्सफोरा जुदि नोंनि खिथु उनथिंनिफ्राय बेल होबाय थादोंबा नोंखौ साइड हगार होनानै दा नोंथांमोना आराम साइड हगारना होबानो जाबाय नङाबा हले 10,000 नोंथांमोना फाइन होनो नांगोन दे दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय बेहाय बुंदों पाब्लिक रडफोराव जेनेबा नोंथांमोना रेसिं खालामलाबायोबा स्पिडै नोंथांमोना गारि सालायलाबायोबा नोंथांमोना सिगाङाव 500ल'सो फाइन होनांगौमोन नाथायबा नोंथांमोना एबाराव हले 5,000 फाइन होनांगोननो गोदान रुल्सआव बेखौ मिथिना ला आरो बिनिफ्राय अभारलडिं होननानै बेहाय बुंदों आरो नोंथांमोना गोबांनो माल गारि नोंथांमोना सालाय जानांगौ गारि फिसा फिसौ माल बोग्राफोर सालाय जानांगौ दा बेहाय नोंथांमोना अभारलडिं खालामोबा नोंथांमोना सिगाङाव 2000 फाइन होनांगौ जायोमोन नाथायबा एबाराव हले बेखौ बारायनानै नोंथांमोना अभारलडिं लायोबा 20,000 फाइन नोंथांमोना होनो नांगोन बे जाहैबाय जोंहा गोदान रुल्सआव दा बेनिखायनो साबधान लालायदो आरो नोंथांमोना दा बिनिफ्राय नैबे नायदो नै सिगनेल जाम्पिंनो दा नोंथांमोना सिगनेलखौ नायालासिनो बारलाबायोबा सिगनेलखौ नोंथांमोना भायलेसन खालामोबा नोंथांमोना सिगाङाव बेखौ 500 थाखा फाइन होनांगौ जायोमोन नाथायबा एबाराव बेखौ बारायनानै 5,000 खालामनाय जाबाय दे दा बेनिखायनो नोंथांमोना ट्राफिक लाइट बिनिफ्राय सिगनेल बायदिसिना जोंहा गोबां सिगनेल थायोना बेफोरखौ एसे मानिनानै गारिफोरखौ सालायलायदो आरो अब्लासो नोंथांमोना फाइन होनो गगोन नङाबा हले फाइना हले गोगोम जाखाबाय नै 5,000 फाइन होनांगोन नोंथांमोना जुदि सिगनेलखौ सिफायोबा दा बिनिफ्राय नैबेहाय बुंदों आरो लास्टआव जायफोर नोंथांमोना 18 बोसोरनि गाहायाव नोंथांमोनाबो गारिखौ जुदि जाथा-मोनला सालायोबा सिगाङाव इसेबां मानि माबा गैयामोन जेलाव थानांनाय बेबादिथ' जायामोन 18 बोसोरनियाथ' एसे गयोमोन नाथायबा एबाराव हले बे गोदान रुल्सआव नोंथांमोना बांसिनसो फाइन होनांसिगोन सिगाङावथ' नोंथांमोना मात्र 2500 माने 2500ल' नोंथांमोना फाइन होबानो गयोमोन नाथायबा बे बाराव हले नोंथांमोना जायफोर 18 बोसोरनि गाहायाव ना नोंथांमोनाथ' सिब्लाखावलायनानै गारि सालायलाबायोबा जाथा-मोनला नोंथांमोना पुलिसनि मेगनाव बोरैबा नुफ्लांजायोबा गारि जाथा-मोनला सालायनायखौ नोंथांमोना अब्ला 25,000 फाइन होनो नांगोन बेखौ मिथिना ला बिनिफ्राय 25,000 फैसाजों लोगोसेनो बोसोरथामनि जेलावबो थाबावनांगोनसोनो दा बिनिखायनो जायफोर 18 बोसोरनि गाहायाव नोंथांमोनाबो एसे साबधान जालायदो नोंथांमोनाथ' ड्राइभिं लाइसेन्सथ' मोनखाया नालाय 18 बोसोर नोंथांमोननि 18 बोसोरनि उन्दैसिन जाहैबाय नालाय नोंथांमोना बैसोआ दा बिनिखायनो गारि सालायोबा नोंथांमोना एसे साबधानै सालायदो नोंथांमोनाबो बारग'नाय नङा 25,000 फैसाजों लोगोसे 3 बोसोरनि नोंथांमोना जेलाव थानांगोन बेखाय बुंदों आरो बिनिफ्राय नोंनि बे भेहिकेल एबा गारिया सोरनि बिथांनि बे रेजिस्ट्रेसना बोसोरसेनि थाखाय केन्सेल खालामजागोन बिनिफ्राय जायफोर बे खामानिखौ मावगोन नोंथांमोना जाथा-मोनला सालायगोन नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननाय नङानो 25 इयार्स जाबासो नोंथाङा बे ड्राइभिं लाइसेन्सखौ मोनगोन जाहैबाय एबा बानायनो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो गासैबो गोदान रुल्सनि बागै खोन्थाहरजोब्बाय दा बेखिनियावनो नोंथांमोना जायफोर कारफोर सालायो जिखुनु जाया गारियानो जाया मानो बाइकआनो जा जिखुनु जाया माल लाग्रा गारियानो जाया मानो नोंथांमोना गारिफोर सालायोबा एसे रुल्सफोरखौ मानिलायनानै गारिफोरखौ सालायबानो जाबाय फाइना हले गोगोम जाखाबाय नोंथांमोना गासिबो नुखाजोब्बाय
नाथायबा आं नोंथांमोननिसिम दायो मोनसे बाथ्राखौ बुंहरनो सानदों दै बे जाहैबाय बे रुल्सआ गासिबो भारतनि थाखायनो माने अल इण्डियानि थाखाय बे रुल्सआ दा जोंहा आसामाव मोनसे खोथाखौ नोंथांमोना खोनाखादोंमोन जोंहा मामाया बुंदोंमोन ना चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन जोंनि नैबे आसामाव माने हेलमेट गानबानो गगोन आरो जेनेबा नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स गैयाबाबो जेबो नङा नाथायबा गाखोग्रायाबो सालायग्रायाबो जुदि नोंथांमोना हेलमेट गाननानै सालायोबा नोंथांमोना जेबो फाइनबो होनांनाय नङा होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय दंमोन दा बिनि बागै बेबायदिनो जोंहा दायो सोलिगासिनोबो दङमोन नाथायबा नैबे गोदान रुल्स फैनानै थायो दा बे सिगां जेरैबायदि मामाया बुंदोंमोन दा बे आयेना थागोन ना थाया दा बेखौथ' बुंनाय नङा बेखौथ' मिथियाखै आरो माने आङो नाथायबा नोंथांमोना बेहाय नुखाबाय ड्राइभिं लाइसेन्स गैयालासिनो जुदि नोंथाङा गारिखौ सालायोबा 5,000 फाइनखौ नोंथांमोना होनो नांगोन नैबे गोदान रुल्सआव नाथायबा बियो आसामाव इमप्लिमेन्ट जागोन ना जाया बेखौ दायो बुंनो हाया दै दा नोंथांमोना एसे ट्राफिक पुलिसफोरनाव एसे सोंना नायनांसिगोन आरो मामाया जेरैबायदि बुंदों बेबायदि जागोन ना दायो जा गोदान रुल्स फैदों बे जागोन दा बेखौ नोंथांमोना सोंनानै नायबासो मिथिसिगोन आं दायो बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो हानाय नंला बे भिडिअनि गेजेरजों दा जिखियानो जाया मानो गारि सालायोबा गावबा गावनो एसे सिंसियार जानानै गारिफोरखौ सालायबानो जाबाय जाथामला सिबलाखौलाबायनानै नोंथांमोना गारिखौ सालायनाङा आंनिफ्रायबो बेनो साला थागोन आरो नोंथांमोना फाइनबो होनो गगोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामदो जाहाथे जायफोर गारि सालायो बिथांमोना गासिबो नैबे गोदान रुल्सनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियावनो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव सोंहरलायदो आरो बे भिडिअखौ लाइक खालामदो जोबनायाव गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों